थांनाय साल किसा सिगां गणतिसा बखास्ते आमसेयो बेलानो तंफ्लामा तंखर आसायमानि खरकचति ब्रासा सिगला नबथार मानि पातिमनो कितिंगै नखुक रक सकजरमानि तै उर पातिलेमानि जेरक नखुक सौजाका ब्रकनि सामो बुजाविका एनजिओ कनै थांगै कनै एनजिओ मथनि मुंखा सेवा सहायता परिषद तै जुब प्रेरणा संगठन एबा मथा ब्रकनि लोवाजों बै रिंनकनि रोंसरिङै तंनाय चिरायरंनि बागै बेग सिलाइ सिकं तै साबान तै अक्रारंनि बागै सुट पेन तै ब्रियरनि बागै सारि याफारका শুভজিৎ দাস